जों बिनि थैनानै थांनायाव जोबोद दुखु मोनबाय। गामि हिसाबै आङो गामिनि गागु सासे गागु हिसाबै आङो फोरमायो, बियो सासे मोजां मानसि। बिनि नामा नेरसोन नार्जारि आरो बिनि बिफाया बलेन नार्जारि आरो बियो 50 बोसोरनि बैसोनि मानसि जाबायमोन। बियो आबादाव जोबोद गोसो होग्रा मानसिमोन। बियो चक्लेट बागान बानायबाय, बैग्रि बागान बानायबाय आरो गय बागानानो खमावबाबो बिनि गय बागाना 15 बिगासो दङ। बिराद न'खरखौ जौगाथाय बियो लाबोबायमोन। नाथाय आफस'स जाबाय, न'खरनि मानसिया जौगाथायखौ लाबोखांनानै बियो दिनै रुंसारि जानानै थांबाय। बेनिखायनो जोंबो दिनै गामिनि जानानै जोंबो जोबोद दुखु मोननाय थाबाय, खारन बियो मोजां मानसिमोन आरो आबादाव बिराद मोजां जाग्रन दङमोन बेहा। ओमफ्राय गामिनि मानसिया बेखौ नुनानै सोलोंबायमोन आरो दा बियो बेबादि आबादारि मावनायाव बेनो सिगांग्रोमोन। बे ओनसोलाव। बे ओनसोलाव। बेनिखायनो जोङो दुखु मोननाय फोरमायो आरो खोब मोजां मावलांबाय। जों मोजांबो मोनदों बेखौ, मानोना बयबो गामिनि मानसिया रोंबाय आरो बिनि उनाव गामिनि मानसिया जौगाथाय आबादाव जौगाथाय लाबोबाय, जाग्रन जाफाबाय। बेनिखायनो जों खोब मोजां मोनदों आरोखि। नाथाय मानसि हिसाबै जोंहा दुखु मोननाय दं, नाथाय बिसोरो इसोरनि इस्सा, जेला सम जायो बेयो थांखानांगोन, जों बयबो थैगोन। बेनिखायनो जोङो दुखु मोनबाय, बे थैनानै थांबाय, खिन्थु बे इसोरनि इस्सा। बेनो आबादाव हले बियो मोजांथार मानसि, मावग्रा मानसिमोन। बियो रेस्ट गैयै मावोमोन आरो फिसाफोरखौ मोजां बुजायोमोन। न'खरनि जौगाथाया फैनायखाय बियो न'खरखौ मोजां जांख्रिथायाव फिसाफोरा माबोरैहाय मोजां आबादाव नांथाबनांगौ बेखौ बियो फोरोंबाय थायोमोन। मोजां मानसिमोन।